नैबे भिडिअनि गेजेरजों आइ आफा आदा बाजै गासैखौबो फोरमायनो नागिरदों। नोंथाङा जानो हागौ बयलार बेफारि, नोंथाङा जानो हागौ अमा बेफारि, बा नोंथाङा बिराद गिदिर साख्रिवाला मानसि जानो हागौ, बा नोंथाङा बिराद गिदिर हारिमायारि आफादफोरनि बिगोमा जानो हागौ। नोंथाङा खिन्थु नोंथांनि गथ'नि थाखाय सम होनांगोन। नोंथाङा जेसेबां गिदिर दैदेनगिरियानो जायाथों माथो, नोंथाङा जेसेबां गिदिर साख्रि मावाथों माथो, बा नोंथाङा माबा बिजनेसमेन जाथों, दखानि जाथों, बयलार दखानि, अमा दखानि, मोसौ दखानि, मोसौ बेपारि, जायखिजाया जियानो जायाथों मानो नोंथांना मावनो गोनां खामानि दं। नोंथाङा जुदि फिसानि गथ'नि साक्सेसखौ लुबैयोब्ला, फार्स्ट डिभिजन, लेटार, डिस्टिंसन, स्टेन स्टार माबा माबि मोजां मोजां जिनिसफोरखौ लाखिजानो लुबैदोंब्ला नोंथाङा मावनो नांगोन। नोंथांनि गथ'नि थाखाय सम होनांगोन। नोंथाङा जेसेबां बेस्थ' मानसि जाया मानो, जेसेबां बिजि मेन जाया मानो, नोंथाङा